नै आंना ओइ माने मानसिया नेबिया सब क्रिमानो जोबना दंहाय आंहा ओमफ्रायो दहाय बेलेगसो लालायलायनांबाय आरोना ओरैनोथ' आङो रौतायाव बायबाय थायो गथ'आ रौतायाव थांनो सोलाबाखै नालाय ओमफ्राय बै जोंनि बर' बाजारनिफ्राय बायना लाबोदों आरो बे क्रिमखौ फिसाथार ओमफ्राय साबोनबो बायनानै लाबोदों नै हाबसियावनो रब्रा मुतु माने इसिबां एडभान्स नोंलाय हा बेखायनोथ' नैबे गयखौ जाहा माबानो दोनदों आरो मा होनोमोनलाय फसायनाय ना मा होनोमोनलाय बिदि माबाखौ गायनायखौ फसायनो दोनदों आरो ओमफ्राय गया ओरैबायदि जगायनो जगायनो दोनदों आरोना ओमफ्रायो आङो सानफ्रोमबो खाम जाखांबा जाबाय थायो जि गोथावखा बोरैबा मेजेमनो ओमफ्राय नै दाबो जाबावनोसै खानसे ज्रेमनो नैहाय आं जानाय बिगुरफोरा खानसे दंबावोसोमोन नै इयावनो मुथु नायलाय दोंखाबावोमोन दानाबानो जास्रागौमोन गारबावबायसो आं खावसे बिदिनो दानखावना दोन आं जाबाय थाखायना बेखौ बांसिन जानाय जादों आं गोथावखायनो फाथै गैयाबाबो जायोलै आंना बेयाव फाथै फिसा दंखायो दा गयखौ मोनामसुनानै जायो आं हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आंथ' बे भिडिअखौ बोसोरै लाबोफ्रामबाय थायो बेबायदि समावनो लाबोयो आरो दैज्लां जाहांहाय ओमफ्राय दा दैज्लां जाहां जाबायना बेबायदि समाव जाहानि फुख्रियावहाय एसे माबा दै गोदान लोमनायजों मुथु मोजां हमबोरा मबाइलखौ ओरै खालाम ओमफ्राय हाग्राफोर रज'नायजों बोरैबा ना गुरथावना साइज जानानै थाबाय थायो आरो फुख्रिया ओमफ्राय दा आङो ना गुरनोबो मोजां मोनो नालाय बिरादनो ओमफ्राय दा बेखौ नुनानै आङो ना गुरनो लुगैदों आरो ओमफ्राय नाबो जानो लुगैखादों दहाय दिनै सुक्रुबार नालाय ओमफ्राय दहाय बाजाराव जा मुथुआ ना लायनो थांदोंमोन ओमफ्राय दा बाजारावबो नाखौनो मोनबोआसै आंबो जानो लुगैखादोंमोन अबसे ओमफ्राय आरो हिमानसि लाहाबो फैबायना ओमफ्राय इसोरबो जाहोनसै आरोना आङो दायो ना गुरनानै मोनगोन ना मोना मिन्थिया एसे गुरना नायनो नागिरदों ओमफ्राय बेखौनो एसे भिडिअ लानोसै आरो आङो गयबो जानो लाना रायलायनो हागौ मिथिदों ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै बियो माबा जिया आं बै खनसे आथिमंगल जानो थांबोला मान मोनबोदो होननानै खोन्थादोंमोन ना ओमफ्राय मान मोनबोनाया बेनोमोन आरोना जिया ओमफ्राय दायो आं बेखौ खर' खानोसै आरो आराम जाखादों आंनो खर' खानो थाखाय मोनागोन ना मोनजायासै बारा मोजां मोनहैया माथो खनसेल'खा दुब्लिफोराव ना गुरनोबो दुब्लिफोराव जेबो दै जाथ'वाखै दायो ओमफ्राय आरो माबा दंग'फोरावबो बिदि दै जाथ'वाखै आरो ओमफ्रायथ' आं बारा इफोरदियाव गुरहैखाया गुरहैनायालाय ओमफ्राय बे जोंहानि फुख्रियावल'सो गुरखायो आङो ओमफ्राय दा गुरनानै नायनोसै आरो जाबाय दा एसेसो माबा लान्जाय बायदि थाबाय लिसुआनो देग्लाय गैया आयौ मायाबासो सोना दोनजोबदों माथो मा सोनानै दं बियो मा लाफा खोमा लाफा बेगर बे सान्द्रियाव दोन नङाबा बै सायाव दोन आंना जेखाया मोसौ गलियाव दंमोन आरो नै ओमफ्रायो बोराय जासाबबाय जानायालाय जेखाया ओमफ्राय खबायाबो एसे बोराय जाबाय आयौ मुथु आं बेखौ लानो हागोन ना हायाथाय नै दोन लाना बेलेग माबा लानो हागोन बेखौ दोनदो बेयाव दोननाङा बैयाव होमबा आं बाल्थिं लानोसै बाल्थिं लाबानो जाबाय खबायाव ओरैबायदि मोस्रोम जमा जानानै दङ ओमफ्रायो माबा गोजा आरोना मोस्रोम बिदै गोजा ओमफ्राय मोस्रोम गोजा मानखावला जोबदों नै ओमफ्राय दा आं खबायखौ लाथ'ला बाल्थिं लानोसै आरो नाखौबो गेर मोननो हागौ नामाथाय
गुरथाराखै दामानि ओमफ्राय आरो न'आवबो जाहा नाबो खेबसेबो सारनाय जाथाराखै दामानि ओमफ्राय नाफोरा जमा जानानै दं खोमा आरोना मोनगोन बायदि मोनदों ओमफ्राय बाल्थिं गिदिर लायखानोसैथ' ओमफ्राय जोंहा दुब्लियाव हा खोदोंमोन ना आङो बै खनसे ब्लग भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय नै माबाखौबो फख्रिखौबो एसे खोबाय जाहा माबा हायाबो जि जाखादों बेयावहाय फख्रिया बिराद गोथौ नालाय ओमफ्राय जि गेर जाखाबाय ओमफ्राय हायानो नांबावखौसोमोन आरो नै बोरैबा एसे माबा मा होनो हलालासो जानानै दं आरो ओमफ्राय फख्रियाबो बेखिनिल'सै थाम्फैया ओमफ्राय बे फख्रि खोनायनि जाहोनाबो ओरैबायदि बे जोंनिथिंजाय माबाया लामाया 4 लाइन जागोन नालाय ओमफ्राय फैगोन बोसोरावनो जागोनदां ओमफ्राय दा माबायोबाथाय लामाखौ फुवारोबाथाय जोंहानि वाल सुवाल थांजोबगोन आरो बैफोरो ओमफ्राय दा जोंहानि न'आ बिराद लामा खाथि जागोन नालाय ओमफ्रायो जोंहाथ' इसिबां लामा खाथियाव थानोबो एसे उसुबिदा जागोन बिनिखायनो बायसान्सनि थाखाय न'फोरखौ देनांफोर फासयनांगौ जायोब्ला हास्लाबगौनाय नङा होननानै इदिनो माहाय माहाय खोग्रोलांबाय थादोंमोन नै ओमफ्राय दा हाबो गैला खोजोबनोबो हायासै आद्रा खिद्रा जानानै थाबाय नै बिनिफ्रायनो ओरै जागायलांसै आरोना बे बिलाइ ओमफ्राय बे बिलाइखौ गुरखांबाथाय ओरै गुरलांगोन आङो ओइफोरावबो गुरजोबगोन सोरगिदिं मोनगोन ना मोनाथाय खनसे दैयानो माबा ना मेरला मोनगोन दा बेयाव फैला दांलाय माबा दैयाबो गिदिर जाना होबायना हाग्रा बंग्राया ओरै दासो दे खर' नायानो गैया माथ्र' ओरै थाम्फैया माने थाम्फै दङ ना बोथिया फैदोंमोन ओमफ्राय बिसोर लामाथिं थांबाय गलांबायबा सिनायाखै आंहाय फायथारिखाय आं फायथाराखैमोन ना बियाव मैलाखौल'सो बोखांनाय जादोंलै नोङो ओइ लादो बाल्थिङाव नै ओरै थांसै दे जात्रा जाबाय आरो जात्रा जाहांबाय बेयावहाय आं गांजेमा मोनगोन बायदि मोनदों आरो ओमफ्राय होना नायनोसै बैथिंजायखौ मोनखायासै खस्थ' खालामनानै हरदों जेबो गैया खोमा माबे नासोदां खारनाया मा बुस्थु नायदों ना बायदिसो नुबाय आं खुसिया है नङा हा मा बुस्थु बेलाय मान गोलाव है जिबौआनो नानो आं गुरलालै जिबाय आं गुरलालै गुरला ओइ नै ओइ सोनाया ओइलाय मासे
अ खारलांबाय बे बोनायाव माबा जाबाय बियो गिबां बिराद गियो आं जुबाथाय बेयाव थाबाय ने ना जालायबावो ओइथिबो गुरला आनलाकि दिनै लोगोफोर ना गुरनो थांनायाव जिबौसो मोनहादों अनजिया ओमफ्रायथ' आं जिबौखौ बिराद गियो आरोना बोरैबा नोंथांमोनाबा नुखोना नुवासैथाय भिडिअ'आवहाय ओमफ्रायथ' खारलांबाय थादों नाया ओमफ्रायथ' माबाया जिबौआ गिदिर मानि नालाय ओमफ्राय बिराद गियो आं जिबौबाथाय ओमफ्राय नाखौनो गुरनो बाबाय आङो मोनगोन नाखौबो मोनखाथाराखै नायाबो दै गोदोर जानानै मालाय माहाबा खारजोब्बाय खोमा ओमफ्राय मोनखाथाराखै आरोना नाखौ ओमफ्रायथ' जिबौखौ नुना होनानै गिबायसो आं ओमफ्राय र' बैथिंजाय खेननैसोल' गुरबावनोसै ओरैनोथ' नाया नास्रि मासे फिसा मासे गिदिर बेल'सो आरोना ओमफ्राय र' दा उनावहाय मोनबावबासो बेखौ लासिगोन आरो मोनाबाथ' बेखौलाय लानालाय माथो खालामनो न' मथो खेबनैसोल' गुरनोसैहाय गिलु मालुनो ओइ बै बेना बैखिनिया मुरा दङ मुरायाव जेखाइ होनानै हमदो बिदियाव ना फैयालै मुरायाव अ बबेथिंबा खोनादों फैया बैखिनियावबो मुरा मोनसे दङ बेलाय मुरायाव ब्रा बेखिनिनिया माबा जायो बिदियावलाय माथिल' जानोबा सारनोसै आङो सारनोसै दे सारनोसै मोनाना दा लानसै दा हा बाथिं दोन लानसै न' लादो बाथिङानो जाबाय बाथिङा थाब जायालै बिदियाव फैया नहीं आएगा भैया बिदियाव कहाँ है बैखिनिया मुरा दङ खनसे थांलाय बैखिनियावनो लासै गाग्रोबना थां जेखाइ होनानै हम बेखिनि बेबोलाय मोनाखै नोङो फैदो नाय एथ' सायाव थायालै बे दङमोन गाहायाव लै ने आवगायाव गैयालै बे बै एसे आवगायाव ना फिथिख्रि सायाव बोरियाव नायलाय ओइ लै आथिं सेराव नों मुराखौनो मोनासै गोलैबोगोन दै गोलैलांगोन बेयावनो था थरानिथ' मेंबाय लोगोफोर ना गुरनानै ओमफ्रायो नाखौनो मोनस्रायासैहाय आङो दैयाबो गिदिर नालाय इसिनिल' मोनबाय नै इसिनि बाथोन जागासिल' ओमफ्राय दा नाखौबो बिराद जानो गोसो नालाय जे सारबाथ' मोनखागोन बेयावहाय ओमफ्राय दायो मुथुआ जे सारसिगोन आरो ओमफ्राय जे सारनानै बेसेबां मोनगोन मिन्थिला जिखिजाया मानो सिग्लांजोब्बाय आरो ना आङो थाम्फैबो अरजासोबाय जि थाम्फै अरखादों थां मुथु जे लायदो जे सारनोसै ओइ हिमानसि दुख्लि मा थांनाय नों दाखालि नङा दाखालि आलासि जाहैनायाव बबेयाव आलासि जाहैनाय आबिलाहानाव मा गामियाव उदालगुरि हाय हाउ आर इउ हाय हिमानसि नोंखौ मानसिफोरा नायनो लुबैसोबायमोननो मानलायराया होमबा इथि मानलायराया
आंना जेखाया बोरियावसो थाबाय जेखायजोंथ' नाखौ बोखांनो हायासै नालाय नोंसोर इयावनो था फायनाङा है मानसि गोलैलांगोन गोलैगोन है दाना जों जे सारबाय नालाय मुथुआ आयौ माथि ओंख्लायगोन आंलाय इथि आयौ हाबाब आयौ गसाय प्रभु आयौ इसोर हो आय मोनदो ना मोनदो नैहाय आंनि पुराना जेखाया दासिम दङ जि दै गिदिर लोमबाबो बेखिनिया थाबाय थायो आरो दा अन्थाव बाथावनो होरो नायालाय नाखौसो लागोन है आं ना गिदिर जानो गोसो गैया सोलायसै र' मैथा ना नैबे आंनि नैबे मटरनि